हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि ब्लगाव फिन खनसेबाव बरायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं न'नि थाखाय मोननैसो बुस्थु नांगौ जानायलाय बेहाय जों दा लांनो फैनाय जादों बेहाय आंनि लोगोफोर दं लोगोसे नैबे जाबाय दखाननि बिगोमा बेजों लोगोसे नोंथांमोना बेहाय न'आव फानग्रा कालारफोर मोननो हागोन नोंथांमोना बहुत खम बेसेनावनो बेहाय कालारखौ मोननो हागोन जेरै न'नि कालार खिरखि दरजा बेफोरबायदि कालारफोरखौ नोंथांमोना हलसेल रेटआवनो मोनलांनो हागोन बेखायनो नोंथांमोना मोनसे कालार नांगौबा बेयाव फैबानो जाबाय लोगोसे नैबे जाबाय कालार मेसिन बेहाय कालारखौ मिक्स खालामना हरनाय जायो नोंथांमोना माबायदि कालार नांगौ बेहाय कालारफोरखौ मिक्स खालामनानै हरनाय जायो आरो लोगोसेनो नै जाबाय सिलिंनि न'आव जेरै सिलिं होनाय बेफोरनि मेटेल बेफोरो नोंथांमोननो माबायदि सिलिंनि माल नांगौ बेखौ बे मोननाय जागोन पिभिसि सिलिं टि सिलिं लोगोसे फल सिलिंखौबो लाबोनो नाथाय बिथाङा फल सिलिंखौ लाबोथ'वाखै दा खबर होयोबाथाय लाबनो जुदि अर्डार होयोबाथाय बिथाङा लाबोगोन होननानै आंनि सिगाङाव फोरमायदों बेनिखायनो जाय बिथांमोननो सिलिंनि माल नांगौ सिलिंनि मेटेल नांगौ बर्ड नांगौ बिथांनि दखानाव फैनानै लांफैनो हागोन लोगोसे नैफोरो जाबाय फुटिं न'नि वालाव होग्रा नै बिथाङा जाबाय दखाननि अनार मुस्लिमल' हमखादों आरोखि बे जाबाय सिलिंनि बर्ड 2x2 नै बिथाङा बर' बाजाराव मा दखानाव दं खिथाना होनाय मा होनखौ दखता दे गस्लानि हिसाब खालामगासिनो बेसे प्राइस दङ सिलिंनि मालजों लोगोसे कालारनि एभेलेबल स्टकआव दं हलसेल ना हा खानाय खानाय माबायदि खानाय नायनोसै बिथांनो जायाबा बे सोलोंबाय थानांगोन माबायदि हायो खाथियाव जुम खालामनांगोन दिनैसो मास मोनसेयाव खेबब्रै जाबाय खानाया जानाया गोलावथारमोन नालाय एसे हानानै फोजोबबाय खानायखौ खेबसे हाबा लेथ्रा नुयो नालाय खेबब्रैयाबो मास मोनसे जाखांबाय नै सासे गोदान हाजाबाय आंनोबो खावसे हरनांगोनलै आंनि मोखांखौ लानायनि डलार लुबैदों बिथाङा डलार जाखांलायबाय र' माबायदि नुखो लोगोफोरनो एकदम मुंगा रखम जोंबाय मा खानाया जानानै थान्दा लाफेरामोन थान्दा लाबाय दिनै खानायखौ गोलाव गोलावथार लायोमोन ना